So welcome to back my YouTube channel Golaghat Assam blog video नैबे समाव जोङो दंफैयो मेरापानियाव दाखालि नोंथांमोननो खोथा होनाय बायदि जोङो दिनै दाखालि I love you जोंथ' मोनसे गोदान एलबाम आगारदोंमोन बिथांखौ लाना फैदों नै बिथाङा दङ जोंहा प्रमद डांगरिया बिथांखौ लाना फैबाय खुलुमदो बिथाङा जाहैबाय नोंथांमोना एलबाम नुबाय थादों आंनि मा होनगोन दनसे जिल्ला हारिमु आफादावबो आगारदोंमोन दावगा हारिमु आफादावबो आगारदोंमोन बिथाङानो दाखालि बावैसो 52K थांबाय आरोखि बिथांना भिउआ बिथांखौ सापर्ट खालाम लोगो मोनबाय मालाबा सेलफि लानो हागोन जोंनि टीमनिफ्राय आरोखि बिथांखौ लाना मेरापानियाव फैबाय जोंनि स्टुडिय'आव दिनै गानखौ रायलायनो फैदों आरो जोंहा दङ अमृता फैदों नै आरो वार्किं प्रेसिडेन्ट आरो दङ जोंहा प्रेसिडेन्टआ दङ दावगा हारिमुनि आरो जोंहा भाइस प्रेसिडेन्टआ दङ नै जा अजय जों फैबाय आरोखि नै स्टुडिय' मास्टारा बेनो रेकर्डिं मास्टारा बिथाङा नमस्कार कइदे नमस्कार मेरापानिनि जाहैबाय बिथाङानो जों दा बेयाव फैदों आरोखि दिनै फाइनालखौ जोङो बानायलांखानोसै एग्रिमेन्टथ' गैया होनदों बिथाङा खिन्थु बिनि गेजेरावनो माने मोजां कुवालिटि बानायनानै हरगोन होननायखाय बिथांनाव फैबाय आरो जोङो नायनो हागोन स्टुडिय'आ बेबायदि दङ नै बिथांनाव फैबाय जोङो मेरापानियाव नै गुरुआ जोंहा जाहैबाय जुबिन गार्ड नङा होमबा सबनि गोसोनि एकदम आमाय थुखु ना मा होनगोन जुबिन दानि स्टुडिय'आ बेबायदिनोसै आरो दा जोंना गलाघाटआ बिदिनोसै नालाय जोंथ' गोजानाव थांनो हाथ'वा नै बिथिं दङ जों नायथ'ला सिङाव उनाव जोङो जेथिया फाइनाल जागोन होनब्ला जों खनसिगोन आरोखि जोंहा प्रमद दाया बिराद सापर्ट खालामदों बिनि थाखाय बयबो दावगा हारिमु कालचार ससाइटिनि बेसेबां जोंहा मोसाखावरि दङ बा मेम्बार्सफोर दङ बयबो सापर्ट खालामदो जोंनि नाजानायाव माबा मोनसे गलाघाटनिफ्राय माबा मोनसे आगानसेबाबो बारायनो हागोन ओंखारलांथों जोङो दा माने गोदान गोदान आर्टिस्ट क्रिएट खालामबाय थादों नालाय बेखिनियानो लोगोफोर लोगो मोनफिनगोन बाय बाय